आङो 50,000 रांनि मोनसे आंनि व्यक्तिगत फान्डनिफ्राय आङो मा होनो मोनसे चेक आङो बिकास ज्योति चौधुरियानो होदों आरो माने बेबायदि जायगा दखल खालामनो हागोन पजिशन मोननो हागोन बिथांमोना आंनिफ्राय 50,000 आं बान्था होगोन होननानै आं बुंखादों। जोङो रौता बाखि आरो लोगोसे माजबाद बाखि हिसाबै आरो लोगोसे आङो बिनिनो MLA हिसाबै जों अत्यन्त गोजोनदों, खोब खुसि जादों। बेखायनो आरो जोङो गौरबबो अनुभब जादों। दा बे हिसाबै जों दिनै लोगो लोगो ओंखायनो दिनै जोंहा बिकास ज्योति चौधुरिया जिहेतु 7 पजिशन मोननो हाबाय लोगो लोगो जों दिनै बेवहाय फैदों। फैनानै बिकास ज्योति चौधुरिया बिथांनि बिमा बिफा गासिबनोबो जों दिनै मान बावदों आरो जोङो बिथांमोननो जोङो धन्यबादबो जासिदों, साबायखर बावदों। मानो होनबा बिथांमोननि नाजानायावनो जिहेतु बिथांमोननि मोजां रिजाल्टजों लोगोसे जोंनि थाखाय मोनसे माने मोजां नाम लानानै फैबाय। बेनि थाखाय जों बिथांमोनखौ साबायखरबो बावदों। दा ओमफ्राय जोंहा मोनसे हाबाफारि जों लाबावदों, बे जाबाय आङो दिनै बिकास ज्योति चौधुरियाखौ माने आरोबाव एसे उत्साह होनो थाखाय आरो लोगोसे जोंनि उन्दै उन्दै सात्र साथ्रिफोरखौ फरायसुला फरायसुलिफोरखौ एसे उत्साह होनो थाखाय आं दिनै आवगोलावनो फोसावखानाय बायदि आङो 50,000 रांनि मोनसे आंनि व्यक्तिगत फान्डनिफ्राय आङो मा होनो मोनसे चेक आङो बिकास ज्योति चौधुरियानो होदों आरो बे होनाया जाहैबाय आं MLA जेब्ला जादोंमोन 2016 बे 16 सननि उनाव माने रावबो बेवहाय बिदि स्टेन्ड मोनाखैमोन आरो बिनिफ्राय बिनि सिगाङावबो रावबो बिदि स्टेन्ड लानो हायाखैमोन मेट्रिक बा हायार सेकेन्डारियाव। खिन्थु जोंनि उदालगुरि जिल्लायाव मालाबा मालाबा टंला मालाबा उदालगुरि बेफोराव मोनोमोन आरो ओंखायनो आं आंनि समस्थिनि जि फरायसुला फरायसुलिफोर बिथांमोनखौ आङो एसे मा होनगोन बेखौ थुलुंगा होनो थाखाय आङो बे समावनो घोषणा होदोंमोन जे आङो फोसावदोंमोन जे मालाया हायोबा जों मानो हाया। ओंखायनो एबार जोंनाबो फरायनांगौ आरो जायफ्रा मोजाङै फरायगोन, जायफ्रा माने बेबायदि जायगा दखल खालामनो हागोन, पजिशन मोननो हागोन, बिथांमोना आंनिफ्राय 50,000 आं बान्था होगोन होननानै आं बुंखादोंमोन आरो बे लेखायैनो दिनै फ्राय 4 बोसोर 5 बोसोरनि उनाव जों फिथाइखौ मोननो हाबाय। ओंखायनो अत्यन्त गोजोनदों। दिनै आं गोजोननानै मैयासो रिजाल्ट होदों। आं बारा गोबाव खालामालासिनो दिनैनो फैनानै बिकास ज्योति चौधुरिया लोगोसे जोंहा बिफा আপনার मथुरा আছে ना, मथुरा नाथ चौधुरिया आरो आमार मात्रि कृष्णा चौधुरिया सानै बिमा बिफाखौबो आङो मान बावदों आरो बिकास ज्योति चौधुरियाखौ मान बावदों। लोगोसे बिथांमोननो जा बिकास ज्योति चौधुरियानो बे चेकखौ दानि बावै आं होनाय जाबाय आरो नांगौआ बेनो जे माथ्र आङो बिकासखौ बिनि गेजेरजों थुलुंगा होनो बेल' नङा। आंनि थांखिया जाहैबाय बेखौ नुनानै जोंनि ओनसोलाव थानाय सरकारि स्कुल होन प्राइभेट स्कुल होन फरायनाय गथ'फ्रा जाहाथे उत्साह जायो, बेबायदि मोनसे नाम खामायनो गोसो जायो आरो बेखौ नुनानै बयबो गोसो होयो। आं बेनि थाखाय थुलुंगा होनो थाखाय बे खामानिखौ मावदों आरो दिनै प्रमान जाबाय। जों ओंखायनो मालाबाबो साननाङा जे जोंनि बे गोग्लैसोनाय ओनसोलाव फरायनायाव दुरबल, जों मालाबाबो साननाङा। जोंबो हायो, जोंहा बयहाबो टेलेन्ट दङ। ओंखायनो बयबो नाजानांगौ। दिनै बिकासआ जिहेतु हादों, जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो नाजायोब्ला बिकास बायदि नाम खामायनो हागोन आरो उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरखौ आं बिनि गेजेरजों बेखौनो खावलायदों। उनावबो जुदि सोरबा बेबायदि जुदि रिजाल्ट खालामोब्ला आं बिथांमोननोबो मान बावगोन। ओंखायनो नोंथांमोना बे माननि थाखायल' नङा, गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो गायसनलांनो मोजाङै फराय, लोगो लोगो ओनसोलनि जाहाथे नामबो जायो, समाजनि नाम जायो, हारिनि नाम जायो। ओंखायनो बयबो फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे मोजाङै फरायनानै बिकास बायदि जानो हायो, आं बेखौ दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आं खावलायहरदों। মোৰ ল'ৰাই যিটো ফলাফল কৰিলে, এই ফলাফলত আমি অত্যন্ত সুখী। লগতে আমাৰ এই ৰৌতাৰ নিচিনা পিছপৰা অঞ্চলত এনেকুৱা এটা ৰিজাল্ট কৰাৰ কাৰণে মই বিশেষ আনন্দিত হৈ আছোঁ। প্ৰথমতে মোৰ পিতৃ মাতৃৰ এক্সপেক্টেশ্যনত মই ছাৰক অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ এই সাহায্য প্ৰদান কৰাৰ বাবে, আৰু লগতে মই গোটেই মাছবাদ সমষ্টিৰ লোকক অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ এই সাহায্য প্ৰদান। নৱপ্ৰজন্মক মই এইটোৱে উদাহৰণ দিম, এইটোৱে এডভাইচ দিম যে তেওঁলোকে যাতে নিজৰ দেশখনৰ বাবে ছাৰ্ভিচ দিয়ে
তেওঁলোকে এতিয়া এখন দেশৰ গঢ়ি তোলা দায়িত্ব তেওঁলোকৰ, নতুনকৈ উঠি অহা প্ৰজন্মৰ তেওঁলোকৰ দায়িত্ব তেওঁলোকে যাতে পালন কৰে। মই ছাৰ বাইদেউহঁতে যেনেকৈ পঢ়িব কৈছিল মই সেনেকৈ পঢ়িছিলোঁ। আমাৰ বিশেষকৈ দিলীপ কুমাৰ বৰা ছাৰে তেওঁ মোক বহুত সহায় কৰিলে। তেওঁ যেনেদৰে পঢ়িব ক'লে মই সেইদৰে তেওঁৰ আখৰে আখৰে পালন কৰিলোঁ, আৰু তেওঁৰ বলতে চাগে মই এই পদ লাভ কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। মই তেওঁলোকক এটাই কওঁ যে তেওঁলোকে যাতে নিজৰ পঢ়া পাতিখিনি ডিচিপ্লিনত লৈ যায়, কনচিষ্টেঞ্চি মেইনটেইন কৰে। ৰেগুলাৰ ষ্টাডিজটো বহুত ইম্পৰ্টেণ্ট হয়। এদিনো যদি গেপ পৰি যায় তেনেহ'লে সেই গেপটো বহুত ডাঙৰ গেপলৈ পৰিণত হয় পিছৰ ফালে। চ' মই তেওঁলোকক এটাই ক'ম যাতে তেওঁলোকে ডিচিপ্লিনত কনচিষ্টেঞ্চিটো মেইনটেইন কৰে তেওঁলোকৰ ষ্টাডিজৰ লগত। গোটেই অঞ্চলটোৰে এটা সুনাম আনিছে, আৰু বহুত আশা আছিল। মেট্ৰিকতো আমাৰ এটা আশা আছিল কি তাৰমানে এটা ৰেংক ৰাখিব, আৰু কৰোণাৰ প্ৰব্লেমৰ কাৰণে অসুবিধা হ'ল, দিব নোৱাৰিলে। এতিয়া তেওঁ যিখিনি এতিয়া আগবঢ়াইছে আমাৰ কাৰণে বহুত এটা আশা সপোন, আৰু সেয়েহে ৰাইজৰ কাৰণেও সপোন, আৰু যিটো উঠি অহা প্ৰজন্ম তাৰ কাৰণেও এটা ভৱিষ্যত আগুৱাই অহাৰ এটা উজ্জ্বল ভৱিষ্যতৰ এটা সপোন তেওঁ দেখুৱাই থৈ গৈছে। সেইটোকে কৈছোঁ আৰু